ओइ बुन्दुफोर नोंसोर खोनागोना खोनायाखैब्रा? माखौ मा खोनालाबायमोनब्रा? मिथिमाराखैसो होमबा? खोनायाखैथ' जों जेबो माखौ मा खोनानो? देलाय खिन्थालाय मा थान्दा ना गरम खबर बियो हाब नोंसोर मिथिमाराखैसो होमब्ला लेलानि हिनजावलाव गैया सोरबा कन्ट्राक्टरजों खारफालांबायनोब्रा। मा खारफालांबाय? औब्रा खारफालांबायनो। नोंखायना नंगौथाय बिनि बाथ्राखौबाथाय बांद्राय फोथायलाय लाङालां। नंगौलै नंगौ नंखाय नंदोंबा नों बिसिनि गामिनि सोरनावबा सोंहरलाय। दहायसो बिसिनि गामिनि सासे सिख्लाया आंजों फरायलायनायाव खिथाहरदों। बाराथि मोनखायोमोनलां बाल हिनजावखौ 12 फाद्रायगासिबो साला जों थांब्लाबोथाय जोंजोंबो खेबजांसो रायज्लायोमोन। फिसाय लेलेयाबोथ' सैमा बायदिसो बाहायजायो मिथिबाय। खारलांदों मोजाङानो जादों। माथो बुंबावनो आरो बे दानि जुगावलाय जथ' खालामदों बे मबाइलानो। साला बोथोरफ्राबो मा जासावलाबायदोंथाय बांसिन बुरैयासो सेंग्राफोरजों खारफाग्रा जासावलाबायदों। नङाबा माथो दानि जुगाव हाबा जानाय जायै फिसा गोनां गैयै रावखौबो सिनायला। माथो बुंबावनो इउटिउबला सेरफि लानोसै मोखां खामब्रें खुब्रें जाब्ला जुब्लाबाबो करियाननि एक्ट्रिस बायदि नुलाय होबावनोसै जोंहा बेखौनो बारसिनलायथारनोसै उनाव थाङै थुङै मिथिनोसै गथ' सानै साथामनि बिमासो बेफोरबायदियानो थोलायलायबावासो नै उनाव मिथिनोसै फेसबुक ससियेल मिडियाफोराव उमुगनि बिसि उमुगा गावनि गथ' गथाय फिसायखौ गारनानै गुबुन सेंग्राजों खारनाय ससियेल मिडियायाव भाइरेल जानोसै। मालायनि खोथाखौ बांद्राय सावरायजायालै जोंबो सेंग्रासो जोंबा देनां माबायदि जाहैगोन। नङा थायोबालाय थ' थांसै लावजिलै नों आंखौ मानो गारनानै गुबुनजों खारफालांखो सना? नोंखौ एसे मोजां आमथा मोजां मोननानै खावनानैब्लाबो जुलि लायदोंमोन आङो। नों मानो आंखौ गारनानै थांखो सना जिउ? लावजिलै नों मानो एफा अन्थाइ बिखा सना? आं नोंनो मा सोबस्लाब मोनो बिबानो गोदान गाननाय जोमनाय दख'ना ब्लाउस सुबाय थायोमोनलै सना। नों मानो एफा अन्थाइ बिखा? आं थैनोसैलै लावजि आं थैनोसै। आं सहायनो हाला लावजि आं थैनोसै। नोंनि अख्रा आरो बोरगा आखुनि थाखायसो नोंखौ बुगारलादोंमोन आं सना। उनाव रागा जोबसिबा हायगोन होननानै बुंदोंमोन आं नोंखौ सना। आरो नों बेखौनो उल्थासो खालामथारबाय सना। आं हामा बिदि हामा गोसो गमथा हामा इदि हामा हामालै गिदिरा खारदों माथो जादों गोदान मोनलायदोंना हामा गोसो गमथालै गोसो गमथा आं लावजिखौनो नागिरदोंमोन जाबाय आं माबा मोनसे बेबस्था लानोसै आं नोंखौ न'आव दोनलांसै होदो आफालै मा जाबोलाय नोंहाबो लावजिया कन्ट्राक्टरना बेनो नोंनि हिनजाव गोसोथोनानै लाबोनाया बेनो सिगाङाव बिमा बिफा नाङिया दासो बिमा बिफा नांगौ नोंनो। मा दुगा मारा हारसिं बाला गुदुं गाहायनो जुजिनाया बेसे गोबाव सोलिनो हागोनलाय? बबे ससेनिफ्राय दै गांनानै फैफिननांगोन नोंलाय बेथा? सिगाङावनो बुंखादों आं फिसा बाला गुदुं गानांगौबा गोबां मुवा बेसादनि गोनांथि दङ मिथिबाय? आंनानो गोरोन्थि जाबायलै आइ आरो आफा गरम मिथिया अस्थाया मावखांबाय आंखौ निमाहा होदो। सिगाङावनो बुंखादोंमोन आं फिसा बिमा बिफानि खोथा लायोमोनबा बेबादि जानाय नङामोन। जाबाय दे सिरि थालायदो
दुगैनानै लाहैदो थां मानसियानो जमायनांजोबलायथारबाय थांदो आफादा थां लावगे नों आंखौ मानो बिदि खालामखो सना खान्थाला बायदि मोजां मोनदोंमोन आं सना लावगि सेर बिदै बायदि मोजां मोननानै खावनानैब्लाबो नोंखौ हाबा लादों आं नोंखौ खावना लायनायावनो खमाबो जोजालायदों सना सानैजों मिनिथावनो लोखि मन्दिरावनो जुलिबो जालायदोंमोन लावगे सना नों मानो आंखौ गारनानै थांखो लावगे नों आंखौ मानो गारनानै थांखो लावगेलै नों आंखौ मानो बिदि खालामखो सना नोंनि थाखायसो थांनानै थायोमोन आङो सना लावगे नों आंखौ मानो फोथाय खेबस' खालामखो मा मिजिं लानानै थांना थाबावनो आङो सोरनि अननायजों ओइ हले अनजालिया आंनिया जोबनानै दंलै बे सासे बायनोथ' आखाया जोबना दंलायनो नों बायदिखाय गयदा गैयाबा मालायनि जानजि नांगौब्रा नोंसो बायदा गोसो जायोबा नोंखौ गांसे बनानै फबनो हायो आङो मा जालायबाय थायो सानजिंलाय हरा बुंलाय गयदा दानो हर नोंहा खनसे जागासिखौनो नो जानो नो नाफांबो बिसोर दामग्रा मानियालाय मा दासिमबो सफैदिया जानो बेदरसो फोरों माथो जानोब्रा बेलायथो माने सफैदियानो हनै नो गारामासो इसोर मैसो गारामासो बेखौलाय सोर फाग्लाय जानांगौ जाखौ मोनदों बेखौनो जाब्रा एरनो लाबोदों फाग्लानो जायोमोनबा मोननायावनो बे मानसिया माखौ मानो लाबोनांगौ नङा फाग्ला गाय गोदानसो नोंहा मैया मानसिया मा जादों खोनासं Ding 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 boom dom dom bam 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 bam. हेलौ र' फाग्लि थांगौ आं नै हाखु दाखु गोसोमालाय इसिबां आखुराथु लोगो हमनांगौ नामाब्रा र'लै फाग्लि र' नै थांगासिनो दं आं नै हासुनो ओंखारथारदों आंखौ र' जाथारलालै फाग्लि र' थांगौ आं मिथिया गोख्रै माबारखौनो बाखै फाग्लि साला नै आंहा नोंनि थाखायनो गोलैलायनांबायसो फाग्लि नों गोलैनो फां मा मोनसेखौ फाग्ला गोख्रै आंखौ सुटिं बोरै फादावलो जालालै आं दिनै थांनो हानाय नंला सेस लंपेन्ट गस्लाबो सुजोबनाय मा जाबावनांगौ दानिया माजों लोगो हमबावनांगौ सेस आं मिथिखाया आयदाय है माबोरैबा हासुबावदोलै दानाबा आयदाय फाग्लि फिसा सेस खालामजोब्बाय आं दिनैबा हले ओइ आं दिनै थांनो हाथारनाय नङालै मावजि फैनो हायाबा मानो हराना आंखौ हादार देरना लस जागारबायना गासिबो नोंनि थाखायनो गासिबो जाजोब्बाय बुजियालै नोङो जाम्बिथार मानसियानो आयदाय
फैनो हायाबा दिनैनिफ्राय आंना फन दा खालामसैबो आं नोंखौ ब्रेकआप खालामबाय बाय फाग्लियालाय ब्रेकआपसो खालाममारसिगोन नामाब्रा जायालै बेजों आयदै बिदि जादोंब्रा मानसिया सोरनि नाम्बार गोनांब्रा बिलाय हेलौ हेलौ औ सोरमोनलाय आंसो सोर आंसोब्रा आं सिनायासैलै सोरमोनथाय आं मनालिसा ओमफ्राय आं नाम्बारखौलाय बोरैथो मोनो नोंलाय होमबा सना आं नोंखौ गाबोन नायनो थांथारनोसै दे जागोन मिथिबाय जाथारबाय साला है माथो सुखुनि न'खौसो बारबायलायनांबाय फन रायलायनो जानाय नंलालै हाब सुखियाबा न'आव दंना गैयालै महराथ' माबायदि ब्रा सुखे बरियालै सुखिया बरिया एकदमबारे बुंनाय ना मोजां खाथार सलिडखा मबाइलनि जुगलै सुखे मोजांखा सुखे सिगांनिफ्राय साबसिन महराबो साबसिनखा आखलाबो साबसिन जाखागोन दा गथ' गथाय गोनांल' बिदि जासै जाया सुखे हाब आदामोन नोंसोरल' गोदान लानानै जामाखौ लानांगौ जाथ'रा हाब दाबो मिथिया नों फंबाय हिनजावफोरखौ हौवाफोरजों रानोबा साब्रै खावसे गोग्लैयोनो हाब आदा अब्ला बैसोर सिगांलाय बैसो लानांगौ जाथ'रा सुखे थाथ'लाय नङाबा बबे गंसे जाखोमोनथाय न' सुखे साइकेल हमथ'लाय हेलौ ए सफैबाय सफैनायाथ' सफैबायमोन ओमफ्राय लामायासो बबे मोनसे हाबनांगौथाय लामायाव खान्थाल बिफां दं जोंना खान्थाल बिफाङाथ' बेयावबो दं बबे मोनसे हाबनांगौथाय बै सिद्दा हख्ला नुबोनायजोंनो हाबबो हख्लायाबो आरो ओरैबो दं ना नों ससे ओंखारबोलाय हायोब्ला बेखौ थिनहरनां होद साला नोंखौसो फसायसिगोन खोमालै जाबायदि गानफब जोमफब फैखाबाय नोङो होद बिदि जायो नामाब्रा नोंगौलै सुखे ओरैनोबा बाथ्रायाव दंखायो हिनजाव नायनो थांब्ला माब्लाबाबो गावनिफ्राय साबसिनखौ दालांफा होननाय नोंगौबोथ' सुखे ए माथो आलासिफ्रा सफैबायलाय फैदो हाबफैदो माथो लामायाव थाबाय थाखो थुदो सुखे फैदो बिमाखौ नायनानै फिसाजोआबोथ' साफा जाखागोनखा फै हाबफैदो नै जिरायफै आलासिफ्रा जिरायथ' दे आं साहा लानानै फैनि दे लोंदो साहा गोजासो जाबाय दे जागोन दे जायो जावैसो जागोन नालाय बबे सासेयासो जाखो बै गेजेरनानो आयै हा माथो जावैसोमोनखौलाय हिनजाव गोनांखा बायदिसो नुबाय आङो थैबायलै बिमाबो दानिया मा होननांगौ मा होनखोलै बिमाखौ माथो नङालै मादै हिनजावखौनो लायाखै जों बे साइकेलजों फैनायखाय लामायाव हाद्रि बाला सिथाबबोनानै मोखांफोरखौ थन्नाय नुदों हनै नैबे फंबायासो लाबाय साला सुवारफ्रा आंखौसो एरना होदोंब्रा साला गावसोरखौसो एफुना होजोबनांगौलां अब्ला जों बैसागनि 3 थारिखआवनो लांसै लाङो ना मायो लांदो आंहाबो जेबो बुंनांगौ मानसि लाबोलायला जोङो सोद लांखुमानसिजों जायो बिदिबाबो उनाव डिस्टार्बसो जागोन मानसि लाबोलायला खरस फैसा थाखा दिगदारबो
एसे सोमोन्दो लास्रांदो बिखुनजो जाखासिगोनावलाय सोमोन्दो लादो खुलुमदो बुरबकफोर नांलायालै थाथ'दोलै आयै खुलुमदो नोंबो दे थाथ'दो मादै दे थाथ'लायदो बुरैफोर दे थांसै जों जागोन दे